बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। गसाइगाव महकुमा एबा सराइबिल बियाबनि सिङाव थानाय बर' बादायाव मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां जुथुमसालि न'ब्लां बेखेवदों। बे जुथुमसालि न'ब्लांखौ बेखेवनायजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि मोनसे सावरायमेलबो खुंफुंनाय जादों। मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखांथि जुथुमसालि न'ब्लांखौ बिटिआर सरकारि मददजों लुफुंनाय जादों। दिनैनि बे सावरायमेलावनो आलासि महरै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म, उखिल मोसाहारिजों लोगोसे मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारियाबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव इउपिपिएलनि मावथिफोर आरो रायजो राजाफोरखौ लानानै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ माबादि साखाफारा जादों बेखौ लानानै गुवारै सावरायलायदों। आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गासै मोनबा बियाबावनो देरहासार जानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बे बाथ्राखौ इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बुंथिदों। राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्राफोर बुंथिबावदों। फै बे समाव आबुङै मिथिनानै लानि। जोङो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो धन्यबाद होदों। जोंनि गसाइगाव ओनसोलनि मोनबा एमसिएलए समस्तियाव मोनबा सुजित नार्जारि हल बिथाङा होदों आरो बिथाङा 40टा जे जोंनि बियाब दङ 40टा बियाबावबो मोनसे मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै मोनसे अडिट'रियाम बिथाङा लुदों। बेनि थाखायनो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ साबायखर बावदों। जोङो दिनै बावहाय गसाइगाव साब डिभिजनाव सराइबिल समस्तिनि बिराद गिदिर मोनसे कर्मि सभा मावथिफोरनि मोनसे मेल जों बेयाव लादों आरो दिनै जोङो गुमा समस्तियावबो मोनसे वार्कारफोरनि मोनसे मिट बाव लादों। मानो होनोबा जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव बा गसाइगाव इउपिपिएल डिस्ट्रिक्टनि गेजेराव मोनबा समस्ति दं। मोनबा समस्तियाव मोनबाबो इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दङ। मोनबा समस्तिबो देरहानानै जोङो प्रमद बर' सारनो मोनसे गिफ्ट होनो नागिरदों आरो मोनबा समस्तिखौबो देरहानाया जोंना खाथां जाबाय, फाइनाल जाबाय। नोंथांमोना दिनै नुदों जोंनि कर्मि सभा जास्ट बुथ कमिटिनि सानै मेम्बार प्राइमारि आरो ब्लकखौ लानानैनो दिनै जायगा होथ्र'नो हालायलायै मोनसे बाव कर्मि सभा जानानै थांबाय बा जागासिनो दं। बेवहाय दिनै जोंनि हान्जानि दैदेनगिरि मानगोनां खाम्फा बरगयारि, जोंनि बिटिआरनि इएम मानगोनां राकेश ब्रह्म बिथां, जोंनि इउपिपिएल हान्जानि गायसनगिरि आफादगिरि श्रीजुत उरखावगोरा ब्रह्म सार बिथाङा नुजाफैदों। जोंनि लकेल एमएलए मानगोनां जिरन बसुमतारी आदायाबो बेयाव नुजादों। गासैबो ज' जानानै जोंहा जे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जे इलेक्सन जानो थांगासिनो दं बे इलेक्सनाव जोङो हारसिङैनो सरकार दानानै प्रमद बर' सारखौहाय फिन खनसेबाव जोंनि बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय मोनसे मिशनाव जों बयबो बारसोमदों। जिहेतु जोङो गोजोनखौ गायसननो हाबाय थांनाय बोसोरब्रै खावसेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव 40-50 बोसोरनि जे जोंहा दाङाबाजिनि जेंना, दावराव दावसिनि जेंना, बमा बारुदनि जेंना, सिलाइनि जेंना, थिउरिया हान्जानि जेंना गासैखौबो फोजोबजोबनानै न' सावनायनि जेंना, रिलिफ केम्पआव थानायनि जेंना, गावजों गाव होसोलायनाय बुथारलायनायनि जेंना गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांजोबनानै गोजोन गायसननानै 4 बोसोर सरकार सालायबाय। बे गोजोना जाहाथे अराय गोजोर जानो हायो, जौगानायनि लामायाव जों जाहाथे हान्थिलांनो हायो, जों बयबो बिदा फंबाय ग्रें अनलायनानै रायजो जानो हायो। बिनि थाखायनो फिन खनसेबाव प्रमद बर' सारखौ जोङो चिफ बानायनानै इउपिपिएलनि सरकार बानायनो नागिरदों 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव।